ARONAI नोङो बे साननागा माजों गायो साननागा दाखुमा साननागा साननागा सिनायाखै नोङो बे दाखुमा गुन्दाया गोसो जायोब्ला बे खांख्राइखौबो गोथाङै जानो हायो आरो नङाब्ला नोंखौ गोसो जायोब्ला गोथांबो हानो हायो सिखालाबो दाखुमा नो बिदि खालाम आफाखौ बियो दाखुमा नो बिदि खालाम साननागा नो बिदि दा खालाम आफाखौ बिदि दा खालाम नोङो दाखुमा saya apa tuh नेरसोन फिसा नों बेयाव सफैनानै बोरै बिदि जाखो फिसा Woi, kalian kamu, bukan pun. Ayah. Woi, 사나가! 니마 나고 너는 어? 내가 딴탈만 생각이나 악리 아파고 그대나 하더니 양쿠 나 그만 봉부야 Stop! आयेनखौ आखायाव दाला नों जोंनो बेखौ गथायनानै हो आयेनासो बेखौ बिजिरगोन नङा सार आं बेखौ दानथारना सिखारगोन नों बिदि दाखालाम आं बेखौ हरा सार नङाबा नोंखौ आं बासायनो हानाय नङा
Your Honor, दिनै बे कर्टआव बै एक्यूजनि कनफेशनेल स्टेटमेन्टखौ भिक्ति खालामनानै गोख्रैयै बै एक्यूजखौ जोंनि भारतनि 302 सेक्सननि आन्डाराव आईपीसीनि आन्डाराव बिखौ गोख्रैयै साजा होनांगौ। I object, Your Honor. Objection is overruled. सानस्रिया गावनि फिसाय महर मा खारनाव बुथारदोंमोन, सोर बुथारदोंमोन बेखौ मानो फोरमान होनो हायाखै? आफाखौ आंसो बुथारदों, आइया बुथाराखै। Your Honor, आंनि क्लाइन्टआ रावखौबो बुथाराखै बेखौ फोरमान खालामनो थाखाय आङो बै गथ'खौ कर्टआव लाबोनो थाखाय पारमिसन बिनाय जाबाय। Permission granted. दिनैनि कर्टआ सुग्लायनि कन्वेन्शनेल स्टेटमेन्टजों लोगोसे एग्जिबिटबो दिन्थिनो हानायाव कर्टखौ गनायनो हायोदि गावनि बिफाखौ बुथारग्राया रावबो नङा नाथाय सुग्लाय मुसाहारियानो। बिनिखायनो दिनैनि बे कर्टआ मोनसे अर्डारजों सानस्रिखौ जेबो कन्डिशन होजासे हगारनाय जाथों आरो चाइल्ड इन कनफ्लिक्ट विथ डिसिजननि थाखाय जुवेनाइल कर्टआव दैथायहरनाय जाथों। The court is dismissed.
वाव दिनैलाय माथो गेवलां गेवथां बिबार बारियाव बिबारजों समायफ्लेथारदों नाहरलायगारला बा नंगौथ' आरो जोबोद समायमारदों बे बिबारफोरनि बिदैखौ सोमब्ला जों माफा माफा सिखिरि जाथारनांगोन नङा होनब्ला हांख्राय ओइ नोंसोरो मिन्थिया नामा बिबारफ्रा माफा माफा सिखिरि थायो होननानै नोंथांमोना मानसि ना जुनार मानसिब्लाथ' नोंथांमोननि न'खरावबो सोरहाबा बिब' सोरहाबा बिनानाव थाथारगोन न'खराव थांनानै गाबागावनि बिनानावखौ मानो जंखायहैयाखै ओइ सेंग्रा नों बबेनि बानलु बोदोंलै बानलु बोरदोनाबो सिफ्लेना जायोबा बाथोन जायो बेखौ नोंसोर मिथिया नामाब्रा हायोब्ला खाथियाव फैलाय फैदो दानस्रां बिसोर माथो मोनदोंब्रा थौदो लोगोफोर थौदो दावग्रा हावननि दादागिरि ओइ शाला
गोजोनबाय ना नेरसोन बे लखबाव नों आंखौ सानबेसे दोननानै लाखिनो हायो नायगोन आं नोंखौ सैमानि फिसा सिनायाखै नों आंखौ हेलौ सोर जाखो आं चन्दनसि बुंदों सम्बारु माहाजोन न' दंना आंनो माबाफोर गोजोनथाव रादाब दं नामा बाथ्राया बांद्राय मोजां नङा नोंथां खोनासं नोंथांनि फिसाला महरा मैया बेलासिनिफ्राय जोंनि लखबाव दंफैयो मा दायनि थाखाय नोंथाङा फैग्रोदोल' जेवारि निजिरा आइ मामोन बाबा नोङो मायालाय सानस्रि मोनावसो रुवाथि नागिरनो होनना थांदोंमोन बारिथिंबो थांदोंमोन मैगंसो नागिरहैदों नामा र' आं नायहैनि थांलाय हा बे सेंग्राफ्रालाय बबाव थांजोबखोब्रा ओइ खाख्रब आयौ फैलाय माथो ओरै फैलाय मा जाखो आदै नोंसोर सानैजों बे दाउखानि हा 15 बिगा गैया होमबा बेखौ ट्रेक्टरजों एवजोबदो थां ट्रेक्टरनि थावा एसे खम ना बेखौलाय माथो गावनो एवगासिनो दङ बोसोरथाम जाबाय बियो सुखुनो हायिया मैया गावनो होनो होननानै बुंफिनदों नोंसोर सानैया थांनानै एवै दे जागोन दे थावनि दामा हद बेनो आरो गाइखेर दाहाखौ नोंसोर रानथेनजों नोंनो थांनानै गायहैदो रानथेना लिंलां जागोन दे आयं सावल' माल नङा दुलाय हा दिनै मा ओंख्रि संनो मादैया जेबोखौनो खिथानाङाखै आदै जेबोआनो गैया दाहोनाफ्राबो सेनखौनो साहैला नालाय हा माथो जाबावनो बे थेंगोना मोनजोंलाय मोनसे खामानि थोनग्रा मोनसे खामानि मावग्रासो बिसोरो गावनो मोनजाथारो दैज्लां बोथोर गायनाय फुनाय सम बे दुब्लिफ्राव सेन गंसे गारना दोनैबानो नाया मोनजायो गावसोरनो दाथों दिनै बिसोरो बानलु बाथोन होना हो हा माथो इसेबां दावराव दावसि जाबाय थागा हारसिंलाय दावराव जानायसो नुदों नोङो दावराव नोंसो नुदों थांगा बे मैगं लायनायखौ नुवाखै नामा ओंख्रि गैया दाहोनाफोरजों संनो नै नोंसाला मोजाङा थानायाव दंनो लकाबाव आं दा थांनो ओंखारदों थानायाव गोबाव जाबा बुंहैबानो जाबाय सेक्रेटारिखौ आं दिनै बान्दोनि मिटिङाव थांनो हालिया दानस्रां मेगनखौ नायलाय नेरसोन नैबे आंनि लोगो सानस्रि गामिनिनो खुलुमबाय गंनैसो सिलेन लाबावनांगोन दे नेम बायदि मुलिखौ जाहो लोगोफोरखौ एदावनायावनो बुलायनाय जाबाय दा मानसिया एसे गाज्रियैनो जखम जादों सार बेयावनो बे रागा जोंनानै फंनैसो बुबाय आरो माखासे गुन्दाफ्रा बेखौ गोबाङैनो गाज्रियैनो जखम खालायबाय सार बेखौ जोङो एफआइआर होनो सानाखै ट्रिटमेन्टनि खरसखौ होबानो जागोन सार बिदिब्ला थौ बेवाइफ्रालाय अबा थांनो ओंखारबाय नामा दिनलाय बान्दोनि मिटिं गैयामोन होनबा आदायालाय थांबाय जोंहा निजिरा बिफाया थांनो हाया होननानै बुंदों ओंखायनो खोन्थानो फैदोंमोन आं फुङावनो अदालगुरियाव थांनो ओंखारलांबाय बहुद दुखु गोनां खोनासं बिदिब्ला आं खिथानि खोनासं आयं दे बुं दे खोन्थालाय आयं बिदि जाथाया थारमाने न'खराबो मान सनमान थाङो आरो जोंनि गामिनि मानसिफ्राबो जोंनि गामियाबो बदनाम जायो नालाय आं जोबोर लाजिनाय मोनबाय आयं गथ'खौ जोनोम होनानै मोजां आखल आखु गियान होनो रोङैनि थाखाय नोंसोर गामिनिनो सेंग्रा सिख्लाया एसे मोजाङै बुजायोब्ला गनायबायगौमोन नामा नोंसोरनो बुंनायसाय आयं नै आब' गसाया सोरखौबा गाज्रि जाथों महरखौबो नङा बर' समाजाव गाज्रि जाहोग्राया सोर मिन्थिगौ बेनो जादों जौ नोंगौ आयै नों थिगखौनो बुजिदों आयं महर आदायाना थारमाने बियो लोगोफोरजों लोंला जाला बयजोंबो दावराव दावसि खालामो
जौ लोंनायखौ गारहोनो हाबानो आदा महरा मोजां लामायाव फैफिनगोन जानांगौ। जागोन आयं, नेरसोनमोनखौ लानानै जों महरखौ बुजायनो नाजागोन। आयै, आयं, नेरसोना जोबोद गोसो गुदुंनि मानसि। गामिनि गावनि लोगोफोरखौ लानानै समाजनि खोथा, हारिखौ फोसाबनायनि खोथा बाथ्रा बुंबाय थायो बियो। जोङो नाजागोन आदा महराबो माने मोजां लामायाव सफैनाय। नोंनि रुवाथिखौलाय मोनमारगोन नामा बिनानाव? हारालाय लांखाबानो जाबाय दा। र' आं लेंहरनि। गयथि, गयथि, ओजों फैलाय। नै आब'मोनहानाव देग्लायबो नों थाबावनो सानदोंबा थाहैनो हागोन। जोंलाय मालायनाव थाग्राखायालाय थायाबालाय माथो खालामनो? हामाब्लासो थांनांगौ। गाबोननो थांबानो जागोन आयं। जागोन दे, नै गया। खुलुमबाय सार। अ नोंथां सफैबाय? औ सार। मानसि आंनि आखायाव सफैनायखायसो मोजाङै बासिबाय। गुबुनाव गोग्लैनाय मोनबा मा जागौमोनथाय? बिनि थाखाय साबायखर सार। दा मानसिया बहाय दं? नैबे लखबावनो दं। हासुदिया दाबो खर'निफ्राय खाराखै नोंहा? लोंबावनो मा? नोङो टाउनाव लेखा फोरों फैयाखै? जुमाय लोंनानै आद्दा मारसि फैदों नोङो? गासिबो मान सनमान जाजोब्बाय। थानायाव बिदि दावराव खालामजाया, मानोना बियो पुलिस स्टेसनसो। लाजियाखिसै नोङो? न'खरनि गासिबो मान सनमान सेस खालामजोब्बाय नोङो। नोंखौ होगोन। जाबाय जाबाय आदै जाबाय, जाबाय। मानसिखौ उनाव बुजायदो नोंथां। बैसोआबो गोरलै जाबाय। बेबायदि बैसोआव बेफोरबायदिया जाबाय थाखायो। दा बाथ्राया जाहैबाय, दानसोरांथ' जोबोद सिरियास, हस्पिटालावसो दंहैयो। बिनि न'खरनि मानसि आरो लोगोफोरबो फैफादोंमोन। नेरसोना फैफादोंमोन। एफआइआर होआसै बिसोरो, कमप्रमाइस खालामनायखौसो लुबैदोंमोन। नोंथाङा गनायोबा 20,000 जुरिमाना हिसाबै होनांगोन। जागोन सार। बेखौ लाखिदो सार। दे दे दे। नार्जारि, खुलिनानै हो। नै बेयाव साइन होलां। साननाङा नोंथाङाबो बेयाव सहि होलांनांगोन। दा नोंथाङा थांनो हासिगौ। गोजोन्थों दे। जागोन सार। दे नोंथाङा थांनो हासिगौ। थ' गोख्रै। नेरसोन आफा, मा? आं बिन्दोनि लोमजानायखौ बारानिफ्राय बारा नुनाय मोनथारबाय आफा। आखायाव रां रुफाफोरबो गैया आफा। बै मब्ला अजाखौनो लायजासिगोन नामा? नोंसिना खालि बेनोसै, लोमजाबा साजाबा अजा अजा। सोर साबैसे अजायालाय दासिमबो मोजां बेमारफोरखौ फाहामनो हादों? बे अजाफोरा मुलिनि मुंखौनो मिन्थियो ना सिनायो? बे हाग्रानि बेन्दों बेनलाखौसो होनोसै, उनाव बारा जानानै मानसिया बिदिनो थैलायनोसै। मादै, मा जादों नोंस्रा? माने एफा दावराव न'आव? हनै बर' जाम्बा जाम्बिनि खोथा मा जानो? माबा बिन्दिया लोमजादोंनो, माबा मब्ला अजाखौ लायनो नागिरदों। ना मुलिनि नामखौनो मिथियो ना सिनायो? नोंनो बुजायना हो आइनो। र' आं बेमारिखौ नायगोननि। आहा मादैजों गोबां रायलायनांगौ बाथ्रा दंखायो। जुदो, नों बेयाव जिरायथ'दो दे सानस्रि। बेमारिखौ नायथ'दो, आं साहा फुदुंहैनि। मारै मोनखो देहाखौ बिन्दो? आं बारासो जानाय मोनदोंलै आब'। आं हामनाय नंला खोमा। हामगोन दे हामगोन। थादों जाहैबाय आरो। दा बेखौनो दायना होननानै मिन्थिनानै गामियाव बुथारबायबो आरो। सासे दायना होननानै बुथारजाग्रायाल' बिनि न'खराल' सिलिंखार जागोन बे नङा। जाय बुथारग्रा मानसि बिसोरबो गोदाव सोराव जानांदों। थौलाय बाहेरायाव एसे रायलायहैनि। आच्छा, गथ'आथ' जोबोद सिरियास। एक्सट्रा रिपर्टनि बायदिब्ला गथ'नि उदैयाव टिउमार जादों। गथ'खौ फोथांनोब्ला थाबैनो अपारेसन खालामनांगोन। ओरैनो बेसेसो थांगोन सार? दानि बायदिब्लाथ' 40 नङाब्ला 50सो थांगोन। आं थांनोसै। दे।
माइनाव बाबा हालेवनायखौ थाव हगारदो थोनलाय आं टाउनाव थांनो होननानै जागोन दे आथौ नोंबो थांनि 40-50 रोजा बे रांखौ बहा मोनगोन जोबोद गोरा माथो बैनाय जौआ नोंनानाव संनाय जौआलाय मालाथो गाज्रि जाफिननायब्रा गुमै आं गुबुननि जौखौनो एसेबो लोंनोनो खहाबथारा माथो आमाय जाब्रा फैदोंलाय ओइ दालाय बिमा खामफ्लाय होफैलाय जिरायनो सावरिसो लेंला बायदोंमोन आङो माथो बेयावसो जिराय न'फ्रावनो रावखौबो लोगो मोनाखै गासिबो बेयावसो माथो आमाय खापसेसो लोंलांदो नांलायला खोमा आरो मानसि लेंनो दंबावोमोन खुरैसो लोंलांदो गाबोन सावरि लेंदों आङो गलि लुनायनि बयबो थांलायलायदो सावरियालाय आमाय जोंबो माथो बयबो ओंखारलायखायो सावरि जाखालायखायो माथो आफालै नोंसोर मानो दावराव खालामबाय थायो आं लेखा फरायनांगौ फरिखा जासिगोन जोंना मा नोंबा खर'नि फरिखा बिलाय बे आयाबो ओरैनोसो नायबाय दं जौ लोंनायफोराव ओरै लाना थांलाय लामायाव लाना थां गावसोरबो फरायासै फिसाफोरखौबो बिदिनो बुङो बिसोरो मालाथो स्कुलाव थिनहरनायब्रा नोंसोरलाय जोंखौ सिखारबानो मोसौनि उन लावथि लानानै थांफानांनाय ओइ गोमजोर नोंलाय माथो दिनै खिफियाबो गुजुआबो फंसेबो रावबो रायलाया नोंहा मा जादों माबाले आं मोनसे बिराद गिदिर अलखदाव गोग्लैनानै दं मैया डक्टरा बुंलांदों गथ'खौ फोथांथारनोब्ला अपारेसन खालामनांगोन होननानै बुंदों बेनिखायनो रां एसे नागिरबायदोंमोन आं माथो रावनाव मोनाखै मा बारा जाथारदों नामा लोमजानाया औ बाराथार आंथ' मिथिथाराखै माथो हायोबा फंबाया आंनो एसे रांफोर हेफाजाब होथ'दो नांगौ जायोब्ला उनाव हाफोरखौनो माबा मोनसे खालामजागोन बे आंबो रां रुफानि बिथिङाव बिराद गोब्राब दुरबल जानानै दंथारो दा आं मोनसे राहा होनो हागोन नाथाय बुंलाय फंबाय मा राहा बियो सानदांगा माहाजोननि आखायावसो गोबां रांखावरि थाबाय थायो नों बेनावनो थांनाय नायनाय नोङो सानदांगा माहाजोननाव रां दाहार लानो रां दाहारखौ होगोन नोंनो मानो होनबा नोंहा हायानो दंखायो बेबायदि हा हु थानायनो सानदांगा माहाजोना जथेस्थ जायनो थाङो बेनो हरो आंनाबो 15 बिगा थांबाय रां सुख'नो हायिनि नोंसोरबो मावा दाङा लोंनाय जानायखौल' बारा खालामथारोब्रा होमबाबोलै बेना बांद्रायथारदों गावजों गावनो आंबा थलाब्रै सनाखौ बन्दक होनाया सुख'नो हायाखै आइजों थांदो बे आदा गोमजोरमोनहालाय गोदो बिमा बिफानि दिनाव मा दं मा गैयामोन लोंनाय जानाया बारा फारि फारि बांगाल जंगालनोसो हा हु फानलाजोब्बाय दा नेरसोन फिसाया फरायनाया मोजांथार देग्लाय मेट्रिक फाइनाल होदों बियो पास जाखागोन एसेबां थाखा फैसानि अभाबावलाय मा मोजां फरायनो हाबावनो बेलाय जौआनो बर'नि कालसार बोरै नागारनोब्रा जौआलाय बोरै बर' हारिनि हारिमु जानो हानो बे फेग्रा मुवायाखि मोनसे हारिनि हारिमु जानो हायोना गोरों गोराफोरानो बुङोलै माथो जोंथ' आरो गामियाव संनायखौसो लोंबावो टाउनाव थाग्राफोरा बै गोजा ना मा गोजा बेलायिफोरखौसो लोंलाबायोनो माथो बेफोर गावसिनि गोसोनिसो बाथ्रा बेथ' बाथौ हारिफोरनि कालसारसो आरो नेमखान्थिथार बाथौ हारिफ्राथ' जौ नङाबा फुजायानो जाबावा रंजालि बैसागुफ्रावबो माथो जौ लोङैसो मोसाला बारलाबायो बे कालसार नङा नामा बेनोथ'लै दावखा बे बर' हारिनि समाजनि गाज्रि आसार खान्थिखौ गारनानै जों मोनसे गोख्रों बर'नि गोग्गो